जोंनि कर्मकर्ताफोरा BPF खौनो लाबोनांगौ आरो हाग्रामा महिलाफोरखौ चिफ खालामफिननांगौ आरो खालामथारगोन। जोंबो नेहे गेहे जुजिगोन आरो हाग्रामा महिलारि सारखौ जों आरो चिफ बानायफिनगोन जोंनि BTC-नि। जालांनाय जितु BTR सुक्ति बे सुक्तिया जोंनि जितु BTC-नि जितु अधिकार जितु मोनथाय बे लासै लासैनो गोमानो हमजोबदों। सालबारि साब डिविजन एक्स आर्मी वेलफेयर एसोसिएशननिफ्राय फैदों। आं एक्स आर्मी वेलफेयर एसोसिएशन सालबारि साब डिविजननि भाइस प्रेसिडेन्ट। दा जों बेवहाय जयनिं प्रग्रामाव फैनाय मेन उद्देश्यआ जाबाय जों दिनै नुनो मोन्दों 2003आव जेथिया BTR सुक्ति जादोंमोन बे समाव जोङो BTC सुक्ति जादोंमोन बे समाव जोङो हयथ' साकरियावनो दंमोन। ओमफ्राय फैनानै नुफैदों भिन्न सिगाङाव फैनाय मानसिफोर जोंहा जों एक्स आर्मिफोर दं। आं 2004आव फैदों रिटायार जानानै। बिनिफ्राय सानसे सानदों जों खोब BPF दलजोंनो जगाजग दंबाय दंमोन। बिनिफ्राय जों मोनसे नुनो मोन्दों लासै लासै जितु दाखालि बावै जालांनाय 2022आव जालांनाय जितु BTR सुक्ति बे सुक्तिया जोंनि जितु BTC-नि जितु अधिकार जितु मोनथाय बे लासै लासैनो गोमानो हमजोबदों। बिनिखायनो जोंबो सिन्था खालामदों BTC रायजोनि सार्थखौ लानानै जाहाथे बै जितु जोंनि BPF हान्जायानो जि मोजां खामानिखौ मावबोदोंमोन बेखौनो जाफिननांगौ। बिनिखायनो जोंबो बैसो थांबाबो जोंथ' 60 बोसोरनि सायाव जाजोब्बाय थेवबो जों दले बले फैजोबदों। जोंजों लोगोआव बिधबाफोर फैदों आरो जों बेयाव जों गासै 76 जन 76 जन फैदों बिधबाफोरजों गासैबो। आरो जों बेखौनो आसा खालामो इयुनाव जाहाथे BPF-आ सासन भार लाफिननो हायो। हाग्रामा महिलारि सारा जाहाथे BTC-खौ मोजाङै जाफुंफिनलांनो हायो बेखौनो जों आसा खालामो। जों दिनै बे जयनिंआव फैदों। नंगौ रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन परिबर्तन जागोन होननानै। हयथ' हाग्रामा सारनिख्रुइ बांसिन मोजां परिबर्तन जागोन होननानै रायजो राजाफ्रा सानदोंमोन। नंगौ बेखौबो फोरमान नायबाय। नाथाय बे दिनै 3 बोसोरनि गेजेरावनो बिथांमोनखौ रायजोफ्रा लासै लासै नगारनो हमदों आरो बिसोरनि सायाव एखेबारे भरसा गैया जादों, आसा गैया जादों। मानो होनोबा नोंथांमोना रायजो राजाफ्रा नुनो मोन्दों जितु जाहा डिपार्टमेन्ट मोन्दोंमोन BTC-नि कारनै 40टा डिपार्टमेन्ट मोजां बे डिपार्टमेन्टखौ बिसोरो 16टा डिपार्टमेन्ट BTR सुक्ति जानायनि उनाव बे दिसपुराव हरफिनदों। बेनिफ्राय जोंहा दा जितु EM हक MC MLA हक बिथांमोना एख' सासननि क्षमतायानो गैया। सासे MLA-आ जिमान पावार जानांगौ जा जोंनि EM-आबो एसेबां पावार जानांगौमोन। नाथाय बिथांमोना दा जोंनि EM-फोरा एख' पावार मोनाखै, एख' मावनो हाया। गासैबो बिबानखौ DC-नाव हरदों। DC-आलाय मा खामानि मावना होनो जोंनि BTC-आवलाय? बैबो DC-आथ' BTC-नि खना खना गिदिङा। बिनिखायनो जों आसा खालामो जोंनि कर्मकर्ताफोरा BPF-खौनो लाबोनांगौ आरो हाग्रामा महिलाफोरखौ चिफ खालामफिननांगौ आरो खालामथारगोन। जोंबो नेहे गेहे जुजिगोन आरो हाग्रामा महिलारि सारखौ जों आरो चिफ बानायफिनगोन जोंनि BTC-नि। बेनोसै। थेंक इउ।